खुलुमबाय, आंनि बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सहैनो हायो। कक्राझाराव जानाय मोनसे मेलाव बुंदों बिटिसि सरकारा फैबाय थानाय 20 जानुवारिखालि एनडिपिफोरनि माखासे थांना थानायनि लामाखौ होगोन एबा जेनेबा माखासे थांना थानायनि सुबिदा बेफोरखौ माखासे रायज्लायनानै माबा मोनसे खालायनानै होगोन होननानै बुंदों बिटिसि सरकारा। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ डिब्रुगड़ हस्पिटाल आरो आसाम मेडिकेलफोरनि थाखाय मोननै रबार होनाय जादों मानो होनबा कभिड-19 बेराम जानायफोरनो थाङालासिनो जानाय आदारखौ हैनो हायो रिमट कन्ट्रलनि हेफाजाबै। 24 जानुवारिखालि अमित शाहआ आसामाव दावबायफैगोन। माखासे एनडिपिफोरनि केसनि सायाव नायबिजिरनानै केसआ फिसाबा हगारनानै होगोन आरो केस गिदिरखौ दोनथ'नाय जागोन। जेनेबा केसआ फिसाफोरखौ हगारनानै होगोन। माखासे एनडिपिफोरनि केसआ अबा गिदिर अबा फिसा दङ। जेनेबा केस फिसाफोरखौ हगारनानै होगोन आरो गिदिरफोरखौ दोनथ'गोन। फिसा केसफोरखौ थाबैनो हगारनानै होगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि सिङाव थानाय बिनापानि होननाय गामियाव 50 निफ्राय 60 सो मैदेरा फैनानै आबाद खहा खालामफैदों। गासै आबादा 60 बिगा टमेट' आरो माखासे आबादफोर खहा खालामलांदों। बेवहाय 20 लाखसो रांनि खहा जादों होननानै आबादारिफ्रा फोरमायदों। आबादारिफोरा हाग्रा बिफाननि सुलुंफोरनो खिन्थाहैनानै हाग्रा बिफाननि सुलुंफोरा नायफैदों आरो बेखौ आबाद खहा जानायनि रांखौ हरगोन होननानै बुंदों आरो आबादारिफ्रा माखासे रांखौ लन लानानैसो आबादखौ मावदों होननानै हाग्रा बिफाननि सुलुंफोरनो खिन्थानानै होदों। सासे फोरोंगिरिया नरेन्द्र मदिनि गोदोनायाव सेन्देल माला गानहोनाय माबा खालामनायनि थाखाय बेखौ एरेस्ट खालामनानै पुलिसफ्रा लांदों। आसामाव 16 जानुवारिखालि कभिड-19 नि भेक्सिन लाखांनायनि उनावहाय माखासे सुबुंफोरनाव साइड इफेक्ट जानाय नुदों। सिगाङाव जानाय नुवाखैमोन, दा जानाय नुदों। फैगौ 26 जानुवारिखालि पबजि गेमखौ गेलेनो मोनसिगोन। अक्षय कुमारआ सिगाङावनो गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै खिन्थाखाबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सहैनो हायो।